खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म नोंथाङा दासिमबो रेशन कार्डनि थाखाय आरज गाबाखै नामा गोदान रेशन कार्डनि थाखाय आरजलाइ बिखान्थिया सोलिगासिनो दं 15 अक्ट'बरनि सिगां नोंथाङा रेशन कार्डनि थाखाय आरज गाब नंगौ गोदान रेशन कार्डनि थाखाय आरजलाइ बिखान्थिया सोलिगासिनो दं नोंथांनि आखायाव खालि माखासे सानल' दंसै बे साननि गेजेराव नोंथाङा गोदान रेशन कार्डनि थाखाय आरज गाबनो हागोन सरकारनि पर्टेलनिफ्राय नोंथाङा आरज बिलाइखौ डाउनल'ड खालामनो हागोन बे गोदान आरजलाइनि थाखाय नोंथाङा माखासे गोनां डकुमेन्ट्सफोरखौ होनो नांगोन आरो आरज गाबगिरि नखरनि बोसोरारि आया 4 लाख रांनि खम जानांगोन अब्लासो नोंथाङा गोदान रेशन कार्डनि थाखाय आरज गाबनो हागोन लोगोसे आरज गाबगिरिनाव आधार कार्ड थाथारनांगोन आरो आरज गाबगिरिया भारतारि नोगोरारि जाथारनांगोन सानफ्रोमबो हाजिरा मावग्राफोर मिरु आरो रायजो सरकारनि 4थि थाखोनि मावफारियाफ्राबो आरज गाबनो हागोन बे गोदान रेशन कार्डनि थाखाय नोंथांनि आधार कार्ड भटार कार्ड थं फर्म नखरनि गासैबो सोद्रोमाफोरनि पासपोर्ट सावगारि बेंक एकाउन्ट आरो न'नि फन नम्बरखौ नोंथाङा होथारनांगोन नोंथाङा बैफोर आबुं फोरमानलाइफोरखौ थार महरै जमा होयोब्लासो रेशन कार्डखौ मोननो हागोन खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म नोंथाङा दासिमबो रेशन कार्डनि थाखाय आरज गाबाखै नामा गोदान रेशन कार्डनि थाखाय आरजलाइ बिखान्थिया सोलिगासिनो दं 15 अक्ट'बरनि सिगां नोंथाङा रेशन कार्डनि थाखाय आरज गाब नंगौ गोदान रेशन कार्डनि थाखाय आरजलाइ बिखान्थिया सोलिगासिनो दं नोंथांनि आखायाव खालि माखासे सानल' दंसै बे साननि गेजेराव नोंथाङा गोदान रेशन कार्डनि थाखाय आरज गाबनो हागोन सरकारनि पर्टेलनिफ्राय नोंथाङा आरज बिलाइखौ डाउनल'ड खालामनो हागोन बे गोदान आरजलाइनि थाखाय नोंथाङा माखासे गोनां डकुमेन्ट्सफोरखौ होनो नांगोन आरो आरज गाबगिरि नखरनि बोसोरारि आया 4 लाख रांनि खम जानांगोन अब्लासो नोंथाङा गोदान रेशन कार्डनि थाखाय आरज गाबनो हागोन लोगोसे आरज गाबगिरिनाव आधार कार्ड थाथारनांगोन आरो आरज गाबगिरिया भारतारि नोगोरारि जाथारनांगोन सानफ्रोमबो हाजिरा मावग्राफोर मिरु आरो रायजो सरकारनि 4थि थाखोनि मावफारियाफ्राबो आरज गाबनो हागोन बे गोदान रेशन कार्डनि थाखाय नोंथांनि आधार कार्ड भटार कार्ड थं फर्म नखरनि गासैबो सोद्रोमाफोरनि पासपोर्ट सावगारि बेंक एकाउन्ट आरो न'नि फन नम्बरखौ नोंथाङा होथारनांगोन नोंथाङा बैफोर आबुं फोरमानलाइफोरखौ थार महरै जमा होयोब्लासो रेशन कार्डखौ मोननो हागोन खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म नोंथाङा दासिमबो रेशन कार्डनि थाखाय आरज गाबाखै नामा गोदान रेशन कार्डनि थाखाय आरजलाइ बिखान्थिया सोलिगासिनो दं 15 अक्ट'बरनि सिगां नोंथाङा रेशन कार्डनि थाखाय आरज गाब नंगौ गोदान रेशन कार्डनि थाखाय आरजलाइ बिखान्थिया सोलिगासिनो दं नोंथांनि आखायाव खालि माखासे सानल' दंसै बे साननि गेजेराव नोंथाङा गोदान रेशन कार्डनि थाखाय आरज गाबनो हागोन सरकारनि पर्टेलनिफ्राय नोंथाङा आरज बिलाइखौ डाउनल'ड खालामनो हागोन बे गोदान आरजलाइनि थाखाय नोंथाङा माखासे गोनां डकुमेन्ट्सफोरखौ होनो नांगोन आरो आरज गाबगिरि नखरनि बोसोरारि आया 4 लाख रांनि खम जानांगोन अब्लासो नोंथाङा गोदान रेशन कार्डनि थाखाय आरज गाबनो हागोन लोगोसे आरज गाबगिरिनाव आधार कार्ड थाथारनांगोन आरो आरज गाबगिरिया भारतारि नोगोरारि जाथारनांगोन सानफ्रोमबो हाजिरा मावग्राफोर मिरु आरो रायजो सरकारनि 4थि थाखोनि मावफारियाफ्राबो आरज गाबनो हागोन बे गोदान रेशन कार्डनि थाखाय नोंथांनि आधार कार्ड भटार कार्ड थं फर्म नखरनि गासैबो सोद्रोमाफोरनि पासपोर्ट सावगारि बेंक एकाउन्ट आरो न'नि फन नम्बरखौ नोंथाङा होथारनांगोन नोंथाङा बैफोर आबुं फोरमानलाइफोरखौ थार महरै जमा होयोब्लासो रेशन कार्डखौ मोननो हागोन